बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ एखेबारे गोजोनै बजबनानै लाबाय आरो बरायनानै लाबाय आरो फैबाय थानाय समावहाय बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ जोंनि नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो थाखाय जोङो रेडि जाबाय आरो मख'थावथावा बेनोदि जे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ जोंनि भारत सरकारनि गाहाय माने प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङाबो दिनैहाय बारे बारे जोंनि बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ खुगायाव नाम लादों आरो बे जोंनि आसनिखौ गोजौ थाखोआव लाबोनो थाखाय बिथाङा दिनैनि दिनाव प्रस्तुत बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे दुलाराय बे बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ गावनि आथिङाव गसंहोथारनांगौनि सार्थआव जोंनिया बिटिआर सरकारा मोनसे बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि नामनि मोनसे आसनि फोसावदोंमोन आरो बे आसनिनि आधारावनो सारा 40टा समस्तियाव मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे जों क्लास्टार अलरेडि अपेन जाजोब्बाय आरो दिनै बे सुबाइजार कन्स्टिटिउन्सि बे सुबाइजार ओनसोलाव जोंहा मोनसे CFC दंमोन बे CFCआ अलरेडि बेखेवखांजोब्बाय गासिबो ट्रेनिंआ जाखांजोब्बाय आरो बे ट्रेनिं जाखांनाय आइजोफोरनो बा बिसोरनो जोङो दिनैहाय जेकार्ड फ्रेम लुम दिनैनि दिनावहाय होदों आरो बिसोर जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद मोजां मोन्दों आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिटिआर ओनसोलनि आइजोफ्रा दिनैहाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ एखेबारे गोजोनै बजबनानै लाबाय आरो बरायनानै लाबाय आरो फैबाय थानाय समावहाय बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ जोंनि नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो थाखाय जोङो रेडि जाबाय आरो मख'थावथावा बेनोदि जे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ जोंनि भारत सरकारनि गाहाय माने प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङाबो दिनैहाय बारे बारे जोंनि बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ खुगायाव नाम लादों आरो बे जोंनि आसनिखौ गोजौ थाखोआव लाबोनो थाखाय बिथाङा दिनैनि दिनाव प्रस्तुत आंथ' मोनसे खोथाखौ गोमोदोंसोमोन जे हेन्डलुम मिशनाव जे बा बड'लेण्ड हेन्डलुम मिशना जे एसेबां मोजां खामानि मावनो हागोन आं बेखौ माब्लाबाबो सानाखैमोन नाथाय दिनैहाय जों फुरा मोनदांजोब्बाय बड'लेण्ड हेन्डलुम मिशना फुरा साक्सेस किन्तु सिगांनि सरकाराव बे हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टखौ दं होननानै पाब्लिकआ मिथियानोमोन कारण पाब्लिकनि गेजेराव बे बुस्थुआ प्रसार जायाखैमोन आरो नांगौ बायदियै बिथांमोना खामानि मावनो हायाखैमोन दिनैनि दिनावहाय प्रमद बर' सरकार मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांनि दैदेननायाव जोङो दिनै बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ रायजो राजानो फुरा जों गोसारहोनो हाबाय गोजोन होनो हाबाय फैया होननायनि प्रश्न गैया जोङो जेरैखि जाया जों मिथिबाय दिनैनि बिटिआर ओनसोलनि राजनितिनि परिस्थितिया इउपिपिएल दोलोनिया अन्तत' गाज्रि नङा मोजां बे खोथाया नंगौ सैथो आं रायजो राजाखौ खावलायदों जेसेबां जायगायाव हेन्डलुम मिशन जेराव फोसावजादों जेराव मावजादों बिथांमोनखौ आं बुंदों नंगौ नोंथांमोना जोंखौ जुदि अनसायफिनाब्ला नोंथांमोना जोंखौ जुदि सरकारनिफ्राय बिदाय होयोब्ला बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशना थानाय नङा खारन बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशन आसनिया जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसो मोनसे आसनि बिथांनिसो मोनसे भिजन बिथांनिसो मोनसे सिमां गतिके बे बुस्थुखौ फैबाय थानाय गुबुन सरकार फैयोब्ला बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा आरो बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों जायफोरा बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि आन्दाराव खामानि मावगासिनो दं नोंथांमोनाबो बे जोंनि सरकारखौ लाबोफिननांगौनि खाथिराव बे हेन्डलुम मिशनखौ फोथांथारनांगौनि सार्थआव नोंथांमोनाबो बे इउपिपिएल दोलोखौ बजबनानै लानांगोन होननानै आं खावलायदों